हेल' सनाफोर, गिबि गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सनाफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे। मादैया नै दिनैनि दिनावसो मोनसे गोदान भिडिअ हगारनो नागिरलायबाय दे। मादैया गेजेर गेजेर एसे टाइम गैयिनि थाखाय गेप थागासिनो दङ। जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि बिसोरथ' अरायदिन नायखायोनो जाहैबाय। सोरबाफोर गोदानै चेनेलाव हाबबाय बायदोंबा अननानै साबसक्राइब खालामहरलायलायदो। मादैनि भिडिअआथ' बिदिनोसै रायजोफोर, संनाय जानाय न'खरनि फेमिलि सोर मा जादों मा जाया बेखौ देखायहरनायलाय। थ' बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे। मादैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदोलाय, आंजों लोगोसेयाव दसेखिनिखौ थाथ'दोलाय दे रायजोफोर। रायजोफोर नै मादैया बेदर एवबाय रायजोफोर, बयलार बेदर आलुजों होनानै। आंनि बिबोनांफोर नै फैसावदों दे रायजोफोर, बाहागिनि बिबोनांफोर बिसोरनो लायब्रबनानै जाहोनो नागिरबाय मालाय बिदाया फंबाया। नायलांदो रायजोफोर जोंनि बेदर एवखावनायखौ, टेस्टि टेस्टि गोथाव जाथारसिगोन दे। हरदो आलु होनोसै दाना एसे गोथाव जानायनि। आलु होबाय रायजोफोर। आलासिफोरखौ एसे देखायबावनोसै आं नै बिसोरनो। बिब' नैबे देरसिन सासे, बे गेजेर, नैबे दुइसिन, नैबेहा फिसाजोनि आतमंगल जागोन नालाय खोन्थाफैदों जोंखौ बाहागिफोरखौ। बाहागि माने खुरमासो जायो खोमा ना? बाहागिसो ना? बाहागि ना मा होनो बिदिखौ? औ, जोंनि बिहावनि बिबथिनि फिसौजोफोर ना, बिहावनि फंबायनि फिसाजोफोर, बिसोरो बिब' बिनानाव साथाम दे रायजोफोर, गासिबो बिब' बिनानाव। हेल' सनाफोर, नै मादैया भिडिअखौ जागायलांसैनो, नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ। नै मादैया दिनै बाहागिनि आंनि बिजावजालि आरो आंनि बाबानि बिबथिनि फिसौजोनि बिनि बियायं जायो आंहा, बिनि बार्थडे दं दे रायजोफोर। बिनि बार्थडेयाव जोङो एसेबाबो साफानि लोंहैनो नागिरदों, दा पार्टिबो मोनजानो हागौ। दा शेयार खालामलांबाय थानोसै मादैया दिनैनि दिनाव। हाय, जोंना बियायं थ्रिसाया हनै हाय हाय होनहरगासिनो आरो। नायलांबाय थादो, आङो बे बार्थडेनि सोमोन्दैनो एसे शेयार खालामलांसै दे रायजोफोर। न'आबो खाथियावनो रायजोफोर, बे जोंनि जाबाय ह, बेना बिसिना बैहायनो दे रायजोफोर, खाथि खाथि नांजाबलायनाय बिदा फंबायनि नालाय। जों बिसिनावनो दा बार्थडेनि जाहैगोन लोंहैगोन, साहा फानि लोंहैगोनोसै, उनाव पार्टि जानांगौबा जानोसै। नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ रायजोफोर। नै जोंहा बाहागिनि बियायंनि बार्थडे दंमोन, नैबे बिजावजालिनि फिसाजो रायजोफोर। नैबेलाय आंना बियायंआ नैबेनो। गोदै गोबाब मेथाइ सिनि जाबाय जोङो नै बायह्रायावनो सान्दुङावनो आराम थाजा थाजा गरम गरम गोथाव गोथाव। सोर मोनजाया? ए मानो आजाया? बार्थडेनि दे रायजोफोर। नैबेलाय आंना बियायंआ बार्थडे मालिकआ। ब्रै जोंना थ्रिसा रानियालाय, ओइ थ्रिसा रानि अफाय गोमाना थाखो जोंना? बा जोंना थ्रिसाया जानायावनो जानाय दे रायजोफोर। जादो दे, जानो नागिरबाय रायजोफोर नै बयबो बार्थडेनि प्रसादखौ। रितुनि आखाइनि गोथाव जाखायो मोनदो मोनदो मालाय संनायफ्राबो। दहाय हेपि बार्थडेनि साफानि लोंबाय, नै दाना पार्टिनि जानाय लोंनाय बेदर गोदानायनि जाबाय दे। बियायंनि हेपि बार्थडेनि नै दाउ गोदाबाय, मा मा आइटेम दङ देखायलांबाय थानोसै रायजोफोर दे, संनाय खावनाय गासिबो। बिनिनो फिसाजो दे रायजोफोर, जोंनि बिबोनाङा बेनो। केक हानाया जागायबाय रायजोफोर, बार्थडेनि केक हानाया दे रायजोफोर। कारेन्ट गैयिनि जाबजा आन्दायजोब्बाय। दे जाबाय दे जाबाय। आयै गथ'जों गथ' होंगो दोंगो जालायबाय। ग्रेसियानबो दौदोबा, गावनो दौजाबाय मालाय रावा। रावबो दौवासै नालाय। केहानिबो दौदों रिसा बोरै केहानालाय जोंना। र' नै बेयाव मा माबा नांनाय नै। हुलुस्थुल गथ'फोरबाथाय। जाबाय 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 र'। दे नानिमोन र' दे र'। दहायनि बयलार गोदानाया रायजोफोर नै संबाय जोंहा अनलाजों जानोसै दे रायजोफोर। पार्टिनि दाउआ गोथाव गोथाव अनलाजों संखावनोसै नै बायह्रायावनो जोब रायजोफोर संनाय खावनाय गासिबो। फैलाय रिना। जाखावनोसै लोंखावनोसै मादैमोनहा बरिया टेस्टि टेस्टि। ओरै दाउ एवदों रायजोफोर फारसेथिं ओरैलाय दाउ देसि दे रायजोफोर बयलार जायैफोरबो दं नालाय। मा जालु एम्बु खुगा रायजोफोर हिसाब गैयै। आरो हांसोबो दंबावोसो दे रायजोफोर। नैबे नै अमा एवनाय। गथ'फ्रा अमाखौ मोजां मोनो नालाय अमाखौ आलुजों एवबाय। गथ'लै रिना जाखिनिया। आरो ओरै लाफा एवनोसै ना लाफाजों नाजों टेस्टि टेस्टि सेथ'वाखै दे। लाफानि नाया नै एवलायबाय जोंहा। हांसोखौ आं देखायस्लाबनो हानाय नंला दे रायजोफोर दासो माबा खालामगासिनो दङ। होसनबाय रायजोफोर नै जोंहा नाजों संसै। ओंखाम जाबाय नै जोंना बिमा गुरुमोन आंनि बिजावजालि उन्दै बिमा गुरु मानि बिखुनजोखौ होनदों आं रायजोफोर। जोंहा दानो जाथ'वाखै दे रायजोफोर। गामिनि बियादै जानाय रायजोफोर बियो बार्डेआव एसे इन्जय खालामबाय। गाज्रि दामोन दे आं एसेबाबो बिनि मोसानायखौ नोंसोरनि शेयार खालामहरबाय। नायलांबाय थादो मादैमोननि बार्डेनि भिडिअ देखायहरनायखौ। मादैयाबो भिडिअखौ बारा गोबाव खालामला दे रायजोफोर। आं बे मोसानायखौ एसे देखायहरबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन मादैखौ। बाय बाय रायजोफोर। मादैनि भिडिअखौल' अन्नानै जोबजासिम नायनानै होदो।